जायखौ जोङो गान्धी जयन्ती हिसाबै गोलाव सम 1869 मायथाइयाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो भारत उदांस्रि जानायनि उनाव बिथांनि जे जोनोम सान बेखौ बयबो भारतनि सुबुंफोर सरकारि भाबै बेसरकारि भाबै आफादफोरा फालिबोगासिनो दङ आरो दिनैनि बे सानखौनो 15 जुन 2007 मायथाइयाव इउनाइटेड नेशना मोनसे थांखिनि गेजेरजों इन्टारनेशनेल डे अफ नन भाइलेन्स हिसाबै फालिबोदों आरो दिनै जथायै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला दाबसु आरो जाला आनसलिक जथाय बानजायनायाव दिनैनि बे जालानि लक्ष्मी मन्दिराव दुलाराय बर' फरायसा आफादा गान्धी जयन्ती आरो इन्टारनेशनेल डे अफ नन भाइलेन्सखौ जोङो खुंफुंदों आरो जोंनि हाबाफारि आरो बे समाव जवान मेल बेयाव सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा महात्मा गान्धीनि आदर्श सैथो आरो अहिंसानि जि बे मोन्थोरखौ लानानै जेब्लायबो खामानि मावबोदों आरो सैथोनि गेजेरजों अहिंसा रावखौबो हिंसा खालामालासिनो गणतान्त्रिक माने मोनसे मोन्थोरखौ लानानै महात्मा गान्धीया जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै गालांदों माहारि मोनसे निस्लायनायनि थाखाय हारिखौ जौगाहोनायनि थाखाय हारिनि अधिकार मोनथायनि थाखाय माने रावनिबो सायाव हिंसा खालामालासिनो नन भायलेन्ट रेसिस्टेन्स बेनो मोनसे ससियेल सेन्सनि थाखाय बा मोनसे मोनथायनि अधिकारनि थाखाय जि दावहा बे दावहायाव रावखौबो फिजिकेल एसल्ट खालामालासिनो रावखौबो फिजिकेल कनफ्लिक्टआव थाङालासिनो बिथाङा सत्याग्रहनि बाथ्रा बुंदों बिथाङा आन्दलननि बाथ्रा बुंदों गणतान्त्रिक आन्दलननि बाथ्रा बुंदों नन कपारेशननि बाथ्रा बुंदों आरो बे गासैबो नेमफोरखौ लानानै बर' हारि जौगानायनि थाखाय बर' हारि गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बर'नि थामोन्था रैखाथि मोनथायनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि जे धाराखौ 1983 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायबोदों बे महात्मा गान्धीनि देशआव थानानै महात्मा गान्धीनि आदर्श खान्थिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानायनि थाखाय हारिनि मोनथायनि थाखाय जों हाबा मावबोदों आरो बे गोलाव समनि हाबा मावबोनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे समाव जोंनि हारिनि अधिकार हिसाबै जों BSc मोननो हादों मोनसे समाव 2003 मायथाइयाव जोङो BTC मोनसे गोरोबथा जोङो मोननो हाबाय गोजोन गोरोबथा आरो दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो BTR सान्थि सुक्तिखौ मोननो हाबाय दा बेखायनो बर' हारिनिफ्राय जायफोरो हाथियार लानानै सोमावसारनायनि धाराखौ जागायदोंमोन बिथांमोनाबो दिनै BLTनि बाथ्राखौनो होन बा NDFनि मोनब्रै हान्जाफोरनि बाथ्राखौनो होन दिनै गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों पिसफुल डायलगनि गेजेरजों हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय पिसफुल सल्युसननि थाखाय भारत सरकारजों सावरायनानै बावैसो सिगां नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों BTR जानायाव बे मोनसे कनस्टिटिउसन राइट नङा होननानै दिनैनि तारिखआव आङो सोरबा राजखान्थियारि बेक्तिया राजखान्थियारि बाथ्रा बुंनायनि सायाव आङो थोंजोङै होननो लुबैयाखै बाथ्राया जाहैबाय जे गोलाव समनि हाथियार लानानै जि संग्राम खालामनाय BLTनि आन्दलन NDFनि आन्दलन दिनै मोनसे गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों पिसफुल सल्युसन मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय आरो मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ कनस्टिटिउसनेल दिनै BTC सक्तियाबो संबिधानिक मर्यादानि गेजेरजों जादों आरो दिनै BTR सक्तियाबो संबिधानिक मर्यादानि गेजेरजों जादों 6 सिडुल जि माने प्रभिजन दङ नर्थ इस्टनि थाखाय माने ट्राइबेलफोरनि थाखाय जि स्पेशल मोनसे प्रभिजन दङ बे 6 सिडुलनि आधाराव मोनसे ओनसोलखौ सोलायनानै गुबुन मोनसे नाम होनाय मोनसे बिमुंखौ सोलायना गुबुन नाम होनाय बिनि बाउन्डारिखौ बारायनाय बिनि बाउन्डारिखौ खमायनाय बे जाबाय रायजोफोरनि अधीनाव कनस्टिटिउसना बेखौ अथराइज खालामनानै दोनदों साइन खालामनानै दोनदों दा बेयाव जोंनि सोरबा राजखान्थियारि बेक्तिया जिखि बाथ्रा बुङा मानो बिनि स्वार्थनि थाखाय बुङो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोजोन गायसननायनि गेजेरजों दिनै NDFनि मोनब्रै हान्जाया गोजोननि लामाखौ लानानै गोजोन गायसननायनि गेजेरजों बर' माहारिनि जौगानायनि थाखाय फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ गोजोननि ओनसोल बे ओनसोलखौ जौगानायनि ओनसोल आरो बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफोरनि जिउआ साफ्रोमबो रायजो राजानि जिउआ गोरिब गुन्द्रानि जिउआ रैखाथि गोनां जायो जौगानायनि लामाखौ नुनो मोनो आरो बिथांमोना जाहाथे सिकिउर मोनसे लाइफ मोनो बिनि थाखाय जों हाबा मावगोन गोजोन आरो खौसेथिखौ लानानै जों हाबा मावगोन अहिंसानि खान्थिखौ लानानै जों हाबा मावगोन आरो बे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ अनलायनायनि गेजेरजों जों खौसेयै बे ओनसोलाव बोरैहाय मजबुत मोनसे समाज दानो हायो आरो BTR सुक्तिनि उनाव
जाहाथे जोङो बे ओनसोलखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन ओनसोल मोनसे भाइब्रेन्ट बिटिआर हिसाबै जों बोरै गायसननानै लानो हायो बे ओनसोलाव जोङो हालो दैलो रंजा बाजायै बोरैहाय जोङो गावनि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्था राजखान्थिखौ जों मजबुत खालामनानै लानो हायो आरो बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जों जिहेतु बिटिआर सुक्तिखौ मोनबाय आं सानो जे दिनैनि गान्धी जयन्तीनि गेजेरजों जोङो मोनसे आयदा लादों जे नन भाइलेन्ट आरो पिस हिंसा खालामि आरो गोजोनानो मोनसे समाजखौ बयनिख्रुइबो गोहोगोरा खालामो आसामाव बे बाथ्राखौ सोंनो लुबैदों बिटिआरनि जे गोबां लाइमोनफोरनि जेंनाफोरा जोबस्रांनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जोङो बेयाव मोनब्रै इउनिभार्सिटि मोनबाय मोनब्रै मेडिकेल इनस्टिटिउट मोनबाय मोननै मेडिकेल माने मेनेजमेन्ट इनस्टिटिउट मोनदों NIT मोनदों गोबां फिसा गिदिर बेयाव इनस्टिटिउसन मोनदों इन्डास्ट्रि फेक्टरि मोनदों इन्डास्ट्रियेल स्टेट्स मोनदों दा बिनि गेजेरजों आं सानो जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेयाव मोजाङै फरायनो हागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेयाव साख्रि बाख्रिनि सुबिदा ओंखारगोन दिनै बर' मिडियामनि स्कुलखौ नायनो थाखाय डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम बेखौ गायसननाय जाबाय बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुलफोरखौ कलेजफोरखौ सेलेक्सन खालामनायनि थाखाय अलरेडि कमिटि दानाय जाबाय बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय बे खामानियाबो आवगायगासिनो दङ आरो जोंनि बिटिआरनि एरियाखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय मोनसे बाउन्डारि कमिसन दानाय जाबाय आरो लोगोसेयैनो बिटिएडिखौ रिनेम खालामनानै माने अधिक माने बांसिन मर्यादा होनानै आपग्रेड आरो एक्सटेनसन खालामनानै मर अट'नमि होनानै दिनै बिटिआर नामाकरण खालामनाय जाबाय दा बेखायनो आं सानो जे बिटिआरनि गेजेरजों बर' हारिया आबुङै जौगानो हागोन बिटिआरनि गेजेरजों जों रैखाथि गोनां मोनसे हारि हिसाबै गावखौनो जौगाहोनो हागोन आरो बिटिआरआ 6 सिडुल कनस्टिटिउसननि आधाराव दाजानाय मर अट'नमि मोर माने पावारफुल माने फाइनेन्सियेल केपासिटि गोनां मोर एक्सपान्डेड एरियाखौ माने बेयाव एनेक्स खालामनानै बे मोनसे शक्तिशाली मोनसे बिटिआर जागोन दा बेखायनो आं सानो जे बिटिआरनि गेजेरजों बर' हारिया थांना थानायनि थाखाय जिखिनि जोङो लामा हान्थिनांगौ जिखिनि मावनो लानांगौ जों बेखौ मावनानै लानांगोन आरो जोङो बेखौ मोनसे गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै